खुंगा 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। फैगौ 2025 मायथाइनि 9, 10, 11 आरो 12 जानुवारियाव सानब्रैनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला सिंनि दिमाकुसिनि दैमु नोगोराव खुंनो गोनां बर' थुनलाइ आफादनि खुंगा 64थि बोसोरारि जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ दिनै फुंबिलि समाव मोनसे गोथार हाबाफारिनि गेजेरजों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि आखाइजों गायसननाय जायो। गाहाय खुन्थिया गायसननाय दिनैनि बे गोथार हाबाफारियाव खुंगा 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानि रायदाव आफादनि आफादगिरि एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङाबो नुजाथिदोंमोन। बिथांजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, गाहाय नेहाथारि, बिटिसिनि इएम, एमसिएलए, एमएलए आरो बर'नि गुबुन गुबुन आफाद गौथुमनि बिबानगिरि, ओनसोलनि समाज सिबियारि, मेलेमजिबि, मानगोनां सुबुंफोराबो बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बर' थुनलाइ आफादनि खुंगा 64थि बोसोरारि जथुम्मानि गाहाय खुन्थिया गायसननाय दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बाहागो लानानै रायदाव आफादनि आफादगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। बर' थुनलाइ आफादनि जि 64थि जथुम्मा, बेनि माने खुन्थिया गायसनदों। जोंनि मानाव गेदेर बड'लेण्डनि माने चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांनि आखाइजों दिनैहाय बेखौ गायसननाय जाबाय। दिमाकुसिनि जि जथुम, बे जथुमाव जों माखासे एक्सट्रा हाबाफारिफोर लादों, जेराव बर' नङै बा बर' राव बिमा राव नङै जायफोर बर' रावखौ गोरों आरो बर' माने बिजाबफोर फरायनो हायो आरो जायफ्रा बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरबो जानानै दं, बेफोरबायदि गोबांथार जों सुबुंखौ हांख्रायहरदों आरो बिथांमोननि माने दारै जों बिथांमोननिफ्राय बेवहाय मोनसे बाथ्रा मोनथिनो नाजागोन जे बिथांमोना जोंनि बर' राव थुनलाइखौ दिनै रायलायनानै फरायनानै माबायदि मोनदों आरो बेखौ जौगाहोनायाव जों माबायदि माबायदि हाबाफारि लाबावनांगौ आरो गोरलैयैनो गुबुनफ्रा बर' राव आरो थुनलाइखौ माबोरैहाय बिसोरो माने सोलोंनो हायो आरो बेखौ माने मा होनो संबिजिरनो हायो, बेफोरनि थाखाय मा मा नांदेरगौ, बेफोर बाथ्राफोरखौ बिथांमोननि एक्सपिरियेन्सजों जोंनि बे बर' थुनलाइ आफादनि जथुमाव जाहाथे खोन्थायो। जों बर'जों बर'ल' रायलायबाय थायो, अदेबानि गुबुनफोरनि नोजोराव जोंनि थुनलाइया मा जानानै दं, जों बे हाबाफारिखौबो लादों। बेनि अनगायैबो जों गोबां गुबुन गुबुन हादरनि जोङो माने थान्दैफोरखौबो लेंहरदों, एम्बासादर, हाइ कमिसनार, कनसुलेट जेनेरेल बिथांमोनखौ आरोखि। दा गंबा हादोरनि माने एम्बासादर आरो हाइ कमिसनारफ्रा अलरेडि जोंनो कनसेन्ट हरबाय आरो माखासेया साननैसो टाइम बिदों जे बिथांमोना शेडिउल मिलायगोन, गोब्राब जुदि जेबो गैयाब्ला फैगोन। मुथथे दासिमाव 10थानिबो बांसिन हादोरनि एम्बासादर, हाइ कमिसनार आरो कनसुलेट जेनेरेलफ्रा माने फैनायनि बाथ्राखौ बुंदों। बिनिनो साबाया फाइनाल खालामबाय, माने कनफार्म, आरो माखासे 15सोफ्रा जोंनो माने साननैसो टाइम बिदों आरो जों दा आसा खालामनो हायो 10 सानि खम जानाय नङा बायरा हादोरनि माने जि प्रतिनिधिफोर फैगोन। बिथांमोनजों जों बेवहाय जोंनि राव हारिमु, जोंनि बड'लेण्डनि सोमोन्दै, बर'नि जारिमिननि सोमोन्दै इन्टारेकसन जागोन। जोंनि माखासे प्रफेसारफोर, जोंनि माखासे रोंगौथि थानाय मानसिफोरजों बिथांमोनजों जिरायलायगोन आरो जोंनि टुरिजिम डिपार्टमेन्टनि माने अफिसारफोरजोंबो जों जिरायहैगोन जे जोंनाव मा मा जोङो राहा लायोब्ला बिथांमोननि हादोरनिफ्राय टुरिस्टफ्रा बेवहाय फैनो हायो आरो बबे बबेखौ जों बिथांमोननि हादोरजों सोमोन्दो लाखिनानै जयै खामानि मावलायलायनो हायो, बेफोर बाथ्राफोरखौबो जोङो बेवहाय सावरायगोन बे जथुमाव एक्सट्रायै। आरो बेफोरबायदि माखासे जोङो हाबाफारि लानाय जादों जे बर' थुनलाइनि बायदिसिना हाबाफारिया जानायजों लोगो लोगो गुबुन हाबाफारियाबो बेवहाय जाबाय थागोन। गासै हारिफोरनि मोनसे कालसारेल एक्सचेन्ज प्रग्रामा 6 थारिखनिफ्रायनो जाबाय थागोन। बेवहाय जे मोनसे एगजिबिसन, बे एगजिबिसना माने जेनेरेलि आरो गुबैयै जथुमनि समावल' जायोमोन, नाथाय जों दिमाकुसि जथुमाव माने 6 थारिखआवनो बेखौ बेखेवनाय जागोन। 7, 8, 9, 10, 11, 12 थारिखसिम फुरा बेवहाय बे एगजिबिसन मेला आरो हारिमु दिन्थिफुंनाय, हारिमु सोलाय सोल' माने मा होनो बिदिखौ एक्सचेन्ज, बे हाबाफारिया जाबाय थागोन आरो। समा जिहेथु खाथिथारसै, समाव खामानि मावनाया माबायदि? खामानि मावनाया दिनैनिफ्राय जागायजोबसिगोन फुलै। जोंहा माइ हानो गोनां जादोंमोन, दुब्लियाव माइआ हाखांजोब्बाय आरो दा टेन्टनि खामानिया आरम्भ' जासिगोन आरो बेजों लोगो लोगो जोङो बाखि जेसेबां माने बेफोरबायदि गोनांथार जिरादफोर दं, अलरेडि साब कमिटिफ्रा बेफोरखौ रेडि खालामगासिनो दङ। गतिके आं सानो माने 15 अक्ट'सोनिफ्राय बेफोर गासिबो। थावनियाव सफैजोबनानै बे जायगायावनो गासिबो हाबाफोरखौ मावनाय जासिगोन। गाहाय आलासि महरै जोङो धर्मेन्द्र प्रधान मानावगेदेद बिथांखौ बर' थुनलाइ आफादा थांखि लादों आरो बिथांजों अलरेडि कमिउनिकेट खालामनाय जाबाय, नाथाय बिथाङा थारिखखौ दाबो फाइनाल खालामथ'नो हायाखै। आरो गाबोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि आंबो लोगोसे माने दिल्लीयाव थांगोन आरो बेखौ जोङो फाइनाल माने खालामहैगोन आरोखि। गथिखे बिथाङा जुदि जायो बेनो जाबाय, आरो नङाबा जों गुबुन नायगोन, जाय फैयोब्ला जोंनि बर' थुनलाइ आफादनि माने जिथु जथुम, बे जथुमा आरोबाव साबसिन महर मोनो आरो। Thank you.